आङो जिखिनि आवगायबाय थादों आङो दिनै टिकेट बिदों टिकेट बिनायनि बेलायाव रायजो राजाया आंखौ गोबाङानो मदद होदों बे हिसाबै आं टिकेट मोनगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं आरो जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बारग' आफादगिरि दानि बिटिआरनि चिफ आरो जोंनि एमएलए मन्थ्रिफोर दङ इएमफोर दङ एमसिएलएफोर दं फ्राय दैदेनगिरि बिथांमोनजोंहा मोजां मोनसे सोमोन्दो दं सिनाखि दं आरो बे हिसाबै जों गोदोनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो आं मावबोनाय हिसाबै आं दासिमबो दङ आरो आङो एबसुनि निति आदर्शजोंनो आं खामानि मावबोगासिनो दङ आरो आंहा मोनसे फोथायनाय दं आंहा आंनि सायाव बिथांमोना टिकेट होगोन 100% मोनसे फोथायनाय दं आङो बे ओनसोलाव गोबां समाजनि आं खामानि मावबोबाय आरो गुबुन गुबुन जातीय संगठनफोरजोंबो आंहा मोनसे मोजां सोमोन्दो दङ आरो बे हिसाबै रायजो राजाफ्रा आंखौ जिहेतु लुगैदों बे हिसाबैनो आङो मोनगोन होननानै फोथायनाय दं आंहाथ' फोथायनाय दङ बेवहाय जोंना इउपिपिएल थाबाय आरो जिएसपि बिजेपि एजिपि मोनब्रै दोलोजों ज' लोगो नांनानै जिहेतु इलेक्सनखौ गेलेनो आवगायगासिनो दङ एलायन्सआव आरो बे हिसाबै जाहा देरहानाय 100% जों देरहागोन ओरैबायदि रायजो राजाफ्रा नावकाटानिफ्राय लानानै सुख्लाय सेरफां जोंनि बिटिसिनि जि समस्ति नाग्रिजुलि समस्ति गयबारि जोंनि दरंगाजुलि समस्ति ओरैबायदि आंखौ बरायगासिनो दं लिंहरगासिनो दं बिथांमोना हांख्रायगासिनो दङ आंसो थांस्लाबनो हायाखै आङो फुंनिफ्राय सोरांनायनिफ्राय आङो हरनि 10टा 11टासिम आं गामि गामि हाबगासिनो दङ आरो मोजां अनसायनाय मोनदों बे अनसायनायखौ नायोब्लाथ' माने बाव बुंनांगौनि खोथायानो गैला बिसेसकरि नैबे तामुलपुर समस्तिया भुटान हादरजों नांजाबनाय मोनसे ओनसोल बे ओनसोलाव गोबां दैनि जेंना दं जों मोजां दैखौ जों लोंनो मोना आरो बे हिसाबै आं 1 नम्बर दैनि बेबस्थाखौ आं खालामनानै होनो आङो सिन्था सरसा खालामनांगोन 2 नम्बराव दङ जोंहा नैथियाव दङ शिक्षा फरायनाय शिक्षानि खेथ्रआव आरो देहा साइस्थ' आरो जोङो जाबाय खेथियाव बांसिनानो खेथियाव जिहेतु जोङो खेथि मावनानै आबादारि हिसाबै जों आबाद मावनानै जायो बे हिसाबै आबादनि बेलायाव आं बे मोनब्रै उद्देश्यखौ लानानै आं आवगायगोन ओमफ्राय आंथ' गामियावनो दङ मोनसे समाव आंखौहाय बर'नि जि बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि जाबाय थादोंमोन बे दाङाबाजि समाव आंखौ मोनसे उदखारि हान्जाया बुथारनो नागिरदोंमोन आं बेवहाय आंखौ जेब्ला खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै खनबा 6 बारसिम आंखौ न'आव बुथारनो थांदों लामायाव होसोजादों बै समाव आंखौ जेब्ला आं खारखोमाना थानांदोंमोन बाध्य जादोंमोन आंखौ बुथारथारनोसै बे समाव आंखौ खबर लाग्रा रावबो गैया दिनै आंखौ बुङो गुबुनाव थायो होननानै खिन्थु जाय बुंग्रा बिथांमोना आंखौ हिंसाजों बुङो हिंसानि अनगायै जेबो गैया खिन्थु आं न'आवनो दङ दाबो आं पारखिजुलि आंनि गामिनि न'आ पारखिजुलि बाजार सेरावनो न' बयबो लिडारफ्रा आंखौ मिथिगौ जोंनि बर'नि दैदेनगिरि गासैबो आंखौ मिथिगौ बिटिसिनि चिफ बिथाङाबो आंनि न'आव फैबाय मन्त्रि इउजि ब्रह्मआव फैबाय गबिन्द सार फैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो आंनि न'आव फैबाय आंनि न'आ जे बावनो गासै रायजो राजाफ्रा आरो बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ जुदि बुङोब्ला बाहेरायाव थायो होननानै बे नंखाय बियो मात्र आंनि सायाव हिंसाजों मोनसे बानसावनायनि अनगायै जेबो गैया बिथाङाथ' जि बुंदों बेथ' नंखाय आंहा मोनसे फोथायनाय दं जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जि जोंनि बर' जाथिनि थाखाय जि मावनो आखायाव लादों बा मावबोबाय दिनैसिम मावबोबाय बिथाङा बेक्तिगत स्वार्थआव जेबो मावाखै बर' रायजो राजानि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बर' हारिनि जि गेरेमसा बर' हारिखौ दानायनि जि थांखि बे थांखिखौ मावनो बिथाङा दिनै आवगायबोदों आरो मावबाय थानायखौ जों नुदों बिथांनि जुदि माबा बुंदोंब्ला बियो बिथांनि बेक्तिगत आरो जेबो खामानियाव होआ आरो बिथांनि खोथाखौ रायजो राजाया खोनासंथारा